शिबसागराव फैनानै गावनि मेगनजों नायफैब्ला लोगोफोर मेगनाव रथ' रथ' मोदै गगोन लोगोफोर। दायो आङो थांगासिनो दङ शिबसागर लोगोफोर। दायो शिबसागराव थांनानै आङो सासे लोगो हमगोन आरो बिथाङा जेरावनो लाङो बेयावनो थांसिगोन लोगोफोर। दायो नै शिबसागर सफैबाय ओमफ्राय लोगो सासेखौबो लोगो मोनबाय। बिथाङा ओरैबायदि मोनसे जायगायाव लाबोदो बेनो जाहैबाय निमाइजेन होननाय जायगायाव लोगोफोर। बे जाबाय मोनसे गामि, गासै गामियानो दैयाव दाबो गोदोना दङ। दिनै गोबां सम जाबाय, दिनै 10 दिन 15 दिन जालायबाय, अब्लाबो दै राननो थाङाखै। मानोना दै थानाय जायगायानो गैया, बे सान्दुंजों रानब्लासो रानगोन आरो लोगोफोर। ओरैबायदि मानसिफोरा मेगनाव मोदै लानानै नेनानै दङ, सोरबा सहाय होफैगोनदां, सोरबा जोंखौ नायफैगोनदां होननानै। बेजों लोगोसे गासैबो मोसौ दङ, बेयाव बोरमा अमा दङ, बिथांमोनाबो ओरैबायदि राननानै दङ, जेबो जानो गांसोआनो गैला बेयाव। जों बेखायनो जा हायो एसे सहाय लाना फैबाय लोगोफोर। बेजोंनो लोगोसे जों नुनानै ओरैबायदि दुखु नांदों दिनै बिदि अबस्था जानायनि थाखाय मानसिफोरनि। थ' दायो जोङो लाकिलि अमानि जानाय मुवा एबा आदार एसे लाबोदोंमोन, बेखौनो जोङो 100 जन न'खरनो रानबाय। लोगोसे जानाय आरो ब्लेसिं पाउडार फेनाल माबा माबि लाबोदोंमोन, बेखौ जोङो 200 जन न'खरनो रानगासिनो दङ दायो। मिनिमाम जोङो गंथामसो गामि कभार खालामगोन आरो ना लोगोफोर। नोंथांमोना बे भिडिअखौ आंनि ब्लगाव नायोब्ला गासिबो फुल भिडिअखौ नोंथांमोना नुगोन आरो आंनि ब्लगाव बयबो नायनानै शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर। नोंथांमोना फैनो हायाखैब्लाबो आंनि भिडिअखौ शेयार खालामबानो नोंथांमोना फैनाय बायदि मोनगोन लोगोफोर। बहुद सहाय जागोन। आरो निमाइजेन होननाय गामियाव गोबां मानसियानो सहैयाखै, बेयाव प्रायानो नेपालि खुथियाव थांगासिनो दङ। थ' सोरबाफोर जुदि दाबो होनो गोसो दङब्ला निमाइजेन होननाय भिलेजावबो फैनानै खनसे भिजिट खालामलां। ओरैबायदि मानसिफोरा खस्थ'आव दङ बेयाव, गासैबो न' बां गारनानै लामायाव तिरपाल बनानै बेयावनो थागासिनो दङ लोगोफोर, नोंथांमोनखौ राहा नायनानै। थ' बेखायनो जोङो जा हायो एसे रानबाय, राननानै बिराद गोजोननाय मोनो लोगोफोर। नोंथांमोनाबो फैनानै खनसे बिदि हेल्प खालामना नायफै। दिनै आंबो फैनानै ओरैबायदि मोजां मोनदों, लोगोसे आरो बिराद दुखु मोनदों बिथांमोनखौ नुनानै। आरो मोसौ बोरमाखौबो ओरैबायदि रानना दङ, जानो जेबोआनो गैला आरोना, गासैबो दैयाव गोदोजोबनासो दङ। आरो दाबो मिनिमाम 4 फुट 5 फुट गोजौआव लासे दैयानो दङ दाबो लोगोफोर। आंनि फुल भिडिअआवसो नोंथांमोना नुगोन आरोना बेखौ। ओरैबायदि सिटुवेसन जाना दङ निमाइजानाव। गोबां शिबसागरावनो गोबां मानसियानो दायो मेगनाव मोदै लाना दङ। बयबो लोगोफोर खनसे थांनानै सहाय हैदो लोगोफोर।